गुड आफ्टारनुन टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोननिसिम मोनसे निउसनि आपडेट लानानै फैदों। बे निउसआनो जाहैबाय बाक्सायाव हाथियारजों लोगोसे सानै ULBनि सोद्रोमाखौ हमदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बड'लेण्ड हालामाव जोनोम मोननाय हाथियार लानानै सोमावसारग्रा ULB हान्जानि हेंथायै पुलिसआ संदाननायाव थांनाय हराव ULBनि सानै सोद्रोमाखौ हमदोंमोन। बिसोरखौ उदालगुरि जिल्लानि गेवसुङानि दीपक थापा आरो बाक्सा जिल्लानि दानसोरां बसुमतारी होननानै सिनायथि मोननायखौ मिथिनो मोन्दों। बे पुलिसनि संदाननाया तामुलपुरनि नाग्रिजुलि गौरेस्वर देबसुङा कुमुरिघाटानि सुवागपुर ओनसोलफोराव ULBनि आफादनि हेंथायै संदाननायखौ खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो बे संदाननायावनो बिसोर सानै ULBनि सोद्रोमाखौ हमनो हायो होनना मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे थरसे ग्रेनेड, गंस्नि मबाइल फनजों लोगोसे रां दाबिनाय फोरमान बिलाइफोरखौबो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। आरो बिसोर सानै हमजानाय सुबुंफोरखौ दासिमबो पुलिसआ ULBनि हान्जानि सोमोन्दै मोनथिनो थाखाय सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं होनना मोनथिनो मोननाय जादों। दासिमनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।